हाय लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथां बयखौबो आंनि माय एक्सपिरियेन्स इउटुब चेनेल बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान टपिक लानानै नोंथांमोननि सेराव नुजाथिबाय। आसा खालामदों नोंथांमोन बयबो अनसायगोन। जुदि आंनि चेनेलखौ अनसायो, आंखौ अनसायो, आंनि भिडिअखौ अनसायो, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे आंनि इयुनाव फैबाय थानाय भिडिअसफोरनि नटिफिकेसन नोंथांमोननि सेराव नुजाथियो। दिनै आङो मोननै इउटुब चेनेल जोंनि आगोमा मोननै जाखांफुनाय इउटुब चेनेल कमेडि इउटुब चेनेल, बे इउटुब चेनेलनि सोमोन्दै आङो दिनै सावरायगोन। आं बिथांमोनखौ साबायखर बावगोन। बबे मोननै इउटुब चेनेलनि सायाव आङो सावरायगोन बेनि सायाव आङो उनाव फोरमायगोन। दिनैनि जा टपिक, बे टपिकखौ बारा गोलाव सम लायालासिनो जागायनोसै। लोगोफोर दिनै आङो मोननै इउटुब चेनेलखौ लानानै आङो दिनै सावरायनो लादों। सोर बिदिब्ला बिथांमोना नङा होमब्ला? बिथांमोनानो जाहैबाय जोंनि जाखांफुनाय आगोमा मोननै कमेडि चेनेल। बिथांमोना जोंनि फंबाय बिनानावमोनखौ लानानै, उन्दै उन्दै खुदिया फंबाय बिनानावमोनखौ लानानै बिथांमोना मोनसे जौगाथायनि खामानि मावबोगासिनो दं। जोंनि जि जाखांफुनाय खुदियाफोर बिथांमोननि सायाव मोनसे गोसोआव थुलुंगा होबोगासिनो दं। बिथांमोना सोर बिदिब्ला? बिथांमोनानो जाहैबाय नाम्बार 1 सिफुं दा मेल'डि, आरो नैथियाव जाहैदों BM फिल्म प्रडाक्सन। बिथांमोना दिनै जोंनि फंबाय बिनानावमोनखौ लानानै मोनसे गोग्गाथाव खामानि मावबोगासिनो दं। बिथांमोनखौ खाबु होबोगासिनो दं। जोंनि जि फिल्म इन्डास्ट्रि बा जोंनि जि फावखुंग्रिनि मोनसे रुल्स होबोगासिनो दं बिथांमोना कमेडि चेनेलनि गेजेरजों। इयुनाव बिथांमोना गोजौ फारसे दावखोलांगोन होननानै जों आसा फारियो। जोंनि फंबाय बिनानावमोना गोजौ थाखोसिम बिथांमोना जायगा मोनगोन होननानै जों आसा फारियो। जोङो बिथांमोननि सोमोन्दै जोङो सावरायनायनि सिगाङावनो जोङो बिथांमोननि मोननैसो क्लिप जोङो नायना लाग्रोनि। जोङो नाम्बार 1 नायग्रोना लानि सिफुं दा मेल'डिनि मोनसे भिडिअ क्लिप। खुलुमबाय फ्रेन्ड्स, मोनसे खावलायनाय, जाय नोंथांमोना बे भिडिअनि फार्स्ट आरो सेकेन्ड पार्टखौ नुवाखै, नोंथांमोनखौ नायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बिखा, नों बहा दंमोन? आं नोंखौनो नेना दंमोन। आं नों नङाब्ला थानाया बिखा, आं नों गैयाब्ला थैखागोन। बारा जाद्रायबाय नामा? हालेवब्ला जायो जों सिरा, जोंहा बिनानावनि मुङानो जाबाय मिरा। बिखा, नों आंनि दिलखि बिथिखा हिरा। थैंक यू आंनि ओनसोला हिर'। हिन्दीयाव गामिखौ होनना बुङो गाव। सेरे फैनाय मानसिफोरा गोग्लैयो ज्राव। और मेरी आंखों का तारा हीरो का नाम है जांग्राव। जोबोद साबायखर थाबाय बिखा। जोंहा बै हाग्रायावनो दामले जिराय। बिखा, नों माने एसेबां समायना। आं पतंजलिनि क्रिम लायोना। नंगौ। जांग्राव, नों माने एसेबां गोजौ। बिखा, आं जिराफनि गाइखेर लोङोना। भेरि फनी। नोंथांमोना सिगांनिफ्रायनो नायबोदों जानो हागौ। बिथांमोना गोबां जोंनि गोसो बोनो हानाय, जोंनि गोसोखौ गोजोन होनो हानाय, जोंनि नोजोर बोनो हानाय बिथांमोना गोबां कमेडि भिडिअस बानायबोगासिनो बिथांमोना। थारैनो जोङो गोग्गायो जोंनि खुदिया फंबाय बिनानावमोना जि एसेबां मोजां रुल्स बानायबोगासिनो दं। दायो बेसेबां बैसोआव बेसेबां रुल्स लानो हादों, बिब्दि फाव खालामनो हादों। इयुनाव जेब्ला बैसोआ एसे राबोगोन, एसेनो बिथांमोना मोजांनिख्रुइ मोजां फाव खालामबोनो हागोन, बेखौ जों आसा फारियो। बेजों लोगोसे आङो साबायखर बावनो सानो सिफुं दा मेल'डि बिथांमोननि जायफोर बिथांमोनखौ दैदेनदों, दैदेनगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखर बावनो सानो जे बिथांमोनखौ जोंनि फंबाय बिनानावमोनखौ जे एसेबां खाबु होदों, बेनि सायाव आङो बिथांमोनखौ साबायखर होनो सानो। आरो नैथियाव आङो नोंथांमोननो दिन्थिनो सानदों BM फिल्म प्रडाक्सननि मोनसे भिडिअ क्लिप।
Yasin. Hai Isla. Bah, hiru जाथारबाय माथो मानसिया. मा बुंनो जों बायदि मानसिया माहाजोन जायाबा सोर जानो बिजनेस मावनोबा आंजों ओंखार. माब्लानिफ्राय बिजनेस मावग्रा जाखो नोंलाय? आयौ आंखौ मानो लोगोआव लाफायामोन? हाहा बहा नांलाय आंसो गामसा गानना थानांबाय. गोदोआव आइ आफाया मोजाङै फरायनो होनायाव फरायैया दा मोनदों बेथा. नुदों आं आइ आफानि खौरां लानाय बेसे माहाजोन जाखो. मा खौरां लाया लाखायनो माथो. स्कुलाव थांनो थिनामोन ना गुरनो थांनो थिनोमोन दैसायाव सानफ्रोमबो. मा खौरां लायाखै आइ आफानिलाय गासै खौरांखौनो लाबोदों. हाहा बिनिथ' गोरोन्थि जोंनि बर' बिमा बिफानि. मा गोरोन्थि बर' बिमा बिफानि? सानफ्रोमबो ना गुरनो थिनोमोन दैसायाव सानफ्रोमबो मोनजायोमोन गोथाव नों बेखौ बुजिया. बर' बिमा बिफानि गोरोन्थि बुंदो नों. थारैनो BM फिल्म प्रडाक्शनाव जोंहा दाखालै बावै साननैसो सिगाङाव मोनसे भिडिअ'सा भाइरेल जादोंमोन. फिस्ला फंबाय बिथांनि जा मेथाइ खननाय जि भिडिअ' बेखौबो नायना ला. थारैनो पिस्ला फंबायनि जे मेथाइ खननाय भिडिअस एबा बिथांमोननि जे एलबाम बे एलबामनि कमेडि एलबाम होनांगोन जों. कमेडि बिथांमोना माने फाव खालामनानै बिथांमोना बै मेथाइनि गेजेरजों फोरमायदों. स' बिदिहायनो बिथांमोना मोनसे भाइरेल भिडिअ बे जादोंमोन बिथांमोननि सेराव. जोङो बयबो नुनो मोन्दोंमोन, जों बयबो मोनथिनो मोन्दोंमोन. स' बिब्दिहायनो दिनै पिस्ला फंबाया दिनै बेसेबां थाखोआव दावखोदों, इयुनाव गोबां दावखोगोन आरो बिथांमोननि जि टीम बिथांमोननि ग्रुपआव जिखिनि जे फावखुंग्रिफोर दं बिथांमोना इयुनाव आरो गोजौ फारसे दावखोलांगोनखौ जोङो आसा फारियो. जोङो बेखौनो लुबैयो. मानो होनोब्ला आथिखालाव जोंनि बर' हारियाव जोंनि आथिखालाव फिल्म एबा फाव आरो सिनेमानि गेजेराव गोबां दावखोबोनायखौ जोङो नुनो मोन्दों. गोबां फावखुंग्रिनि गोनांथि दं, मोजां फावखुंग्रिनि गोनांथि दं. बेखायनो जों आसा फारियो इयुनाव मोजां कमेडि फावखुंग्रिफोर ओंखारो बेखौ जों आसा फारियो. स' बेजों लोगोसे आङो रोजा साबायखर बावो BM फिल्म प्रडाक्शन लोगोसे सिफुंदा मेल'डि बिथांमोना इयुनाव मोजांनिख्रुइ मोजांखौ नाजाबोगोनखौ जोङो बयबो आसा फारियो. मानो होनब्ला जों बयबो लुबैयो नोंथांमोननि मोजांखौ. नोंथांमोना जोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसनखौ जोंनि जाय इयुन जेनेरेसन फैबाय थानाय बिथांमोनखौ गोजौनिफ्राय गोजौ फारसे दावखोनायाव हेफाजाब होगोन. बिथांमोननि जि रोंगौथि जोंनि गोबां सुबुं दं गामि ओनसोलाव गोबां सुबुं खुदियाफोर दं एबा सुबुं दं जायफोर बिथांमोना खाबु मोनैनि जाहोनाव बिथांमोना गावनि रोंगौथिखौ सुबुंनि गेजेराव दिन्थिनो हाया, गुबुननि सिगाङाव जोङो दिन्थिनो हाया. बिब्दिहायनो नोंथांमोन दा सिफुंदो मिलिक BM फिल्म प्रडाक्शन जायफोर बिथांमोनहा जे गावनि गोसोआव जे रोंगौथि दं, गावहा जे रोंगौथि दं बेफोरखौ दिन्थिनो थाखाय बिथांमोनखौ जोंनि फंबाय बिनानावमोनखौ बिथांमोनखौ खाबु होगोन होननानै जोङो आसा फारिनाय थाबाय. स' बिब्दिहायनो दावखोलांबाय थागोनखौ आसा फारिनायजों लोगोसे आङो रोजा साबायखर बावो बिथांमोनखौ. आसा खालामदों जायफोर जोंनि रायजो राजा बिथांमोना, जायफोर नायगिरि भिउवार्स बिथांमोना बिथांमोननि भिडिअसखौ नायो, बिथांमोननि जा एक्टिं जाय बिथांमोननि जे फाव बेफोरखौ नायो, बिथांमोननि कमेडि भिडिअखौ नायो, अब्ला बिथांमोना नायनानैल' थाब्ला जाया, बिथांमोनखौ इनकारेज होनांगोन. बिथांमोनखौ इनकारेज होनाय माने बिथांमोनखौ अनसायनांगौ, बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौ, बेखौ आं आसा फारियो. स' गासैबो बिथांमोनखौ हेफाजाब होनानै गोजौ फारसे दावखोलांनायाव हेफाजाब होगोनखौ आं आसा फारियो. स' बेखौ आसा फारिनायजों लोगोसे आङो रोजा साबायखर बावो
आरो बेजों लोगोसे BM Film Production बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावो आरो इयुनाव आरो गोबां जोंहा इउटिउब कमेडि इउटिउब चेनेल बा हारिमु सिनायथि होनो थाखाय गोबां इउटिउब चेनेलफोर ओंखारगोन होननानै जों आसा फारियो मोजाङै बिदिनो स' आथिखालाव जोंनि गेजेरावबो गोबां मोजां बिब्दिनो कमेडि भिडिअस रस्टार्स आरो निउस लाइक बिब्दिनो गोबां माने चेनेलफोर दं स' बिथांमोनखौ बयखौबो हेफाजाब होगोन होननानै आं आसा फारिनायजों लोगोसे आंनि जा दिनैनि जा बे भिडिअखौ जा सावरायनाय बेखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय स' इयुनाव लोगो मोनफिनगोनखौ आसा फारिनायजों लोगोसे आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय स' आसा खालामो नों बयबो आंनि चेनेलखौ अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि इयुनाव फैबाय थानाय भिडिअसफोरनि नटिफिकेसन नोंथांमोननि सेराव नुजाथियो स' बाय लोगोफोर इयुनाव लोगो मोनफिनगोन